Welcome back to the channel CHIKAN Creators YouTube channel नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैहाय दमासिनि जोंहा बेलाय फिथा खावगासिनो दङ स' आं बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखायनो दिनैनि ब्लगखौ खालामदों स' नोंथांमोना नायलांनो हागोन मागोआवहाय बर'फोरहा बे औवा हासुङाव सोनानै सावनाय फिथाया नङाब्लानो मागो बायदि मोना स' बेनिखायनो आङो नोंथांमोननो बे हासुं फिथा सावनायखौनो नोंथांमोननो आं ब्लग भिडिअ महरै दिन्थिनो नाजादों स' नोंथांमोना नायनानै लानो हागोन माबायदियै हासुं फिथाखौ सावो गिबियावनो जा माइब्रा माइरं बेखौहाय औवा बिजलिनि हासुङाव सोनानै लाग्रोयो बिनि उनावहाय जिगाबजों खपा होनानै नै बेबायदि खालामनानै सावनाय जायो स' नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै बेबायदि सावनाय जायो जोंहा आबै आरो बेयो दादि स' सावगासिनो दङ जोंहा नोंथांमोना नायलांदो स' नोंथांमोननिथिंगालाय बेफोरबायदि सावना सावा आं मिथिला अब्लाबो जोंनिथिंहाय सावनायमोन आं बेखौ दिन्थिनाय जाबाय स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोना सावना सावा होननानै स' बेनो बर'नि हासुं फिथा आंगोनिबो आंगो मागो दमासियाव जायखौ जों सावो स' बेनो नोंथांमोना नायनानै लादो बेनो आरो बे बोथोरावनो दिनैनि हरावहाय सेंग्राफोरा हरसे थोलो फोथारावहाय न' जायखौ जों भेलागुर होननानै बुङो बेखौ लुनानै बिथांमोना हरसे मानि फोथाराव रंजा बाजा खालामो स' बिथांमोना गोबां बोथिसे जानानै गोबां रंजा बाजा खालामो स' आं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोमोन Kalagaw. Lawal. नोंथांमोना नायनानै ला जा दादैया माने हासुं फिथा सावगासिनो दङ बेलाय बिथाङानो सावगासिनो दङ आंबो दङ लोगोआवहाय स' नोंथांमोननो आं बेनिनो नुथाय दिन्थिलांनो थाखाय नाजागासिनो दङ स' बेनो जोंहा हासुं फिथा माने जोंनिथिंलाय फिथा सुमा होननानै बुङो स' हासुं फिथा आरोना जेबाबो औवा बिजलिनि औवा हासुङाव सोनानै माइब्रा माइरंखौ सोनानैहाय सावनाय जायो बे फिथाखौहाय स' बेनो नोंथांमोना नायलांनो हागोन मागोआवहाय बे फिथायानो नङाब्लानो जाथारा बेनो थारमाने मेन मागोनि फिथाया स' मेन फिथाया बेनो खावगासिनो दङ हनै दासो स्टार्टिं खालामदों नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागासिनो दङ आं नै नायबाय था नोंथांमोना स' बेनो स' फाइनालि जोंहा फिथा सुङाया मोनबाय दा बेलाय बोखांनायनि लामायाव नोंथांमोना नायनानै लादो प्राय 20 मिनिटसो जाबाय ना आधा घन्टा 20 मिनिट 20 मिनिट आरो 20-30 मिनिटनि गेजेराव जायो आरो स' अर होनायनि सायाव जायो बुरजाबा बुरजा लागोन स' बेयो मोनजोब्बाय फाइनालि दा बेखौहाय जों दिनै मोनजाया मानो मोनजाया खोनासं नोंथांमोना स' जोंनि आबै आबौ जाफोर थैनानै थांबाय बिथांमोननो गाबोन जों बावग्रोनाय जागोन स' गाबोननिफ्रायसो जों बेखौ जानाय जागोन स' जोंनिथिं बेबायदि खालामो नोंथांमोननिथिं माबायदि खालामो नोंथांमोना मिथिसिगौ स' जोंनिथिं बेबायदि खालामो बेखौ जों सिगांग्रो जाग्रोआ जायफोरा गोथै माने थैलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङावहाय जों बावग्रोयो स' बिथांमोननि उनाव बावग्रोखांनायनि उनावसो जों बेखौ जानाय जायो स' टेस्टिं खालामनाय बा बेखौ आं नोंथांमोननो उननि भिडिअ लाबोनो नाजागोन स' दिनैहाय आं बेखौ जानो मोना नालाय स' जानो हानाय नंलिया नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा स' जानायनि भिडिअखौ आं नोंथांमोननो उननि भिडिअ लाबोनो नाजागोन बाय बाय